आयो बिदिनो दुखुनांथावलै नै गाइस लोंनानै बिदि दिखुना गालांबाथाय आं जोङो दिनै साइडजों थाबायग्रा बानायलायदों माथो। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि पटिया बोसोराव दिनै खनसे गोसो गोथारै बरायलायबाय आरोना। जों दिनै मोनसे जायगायाव दंफैलायनै नोंथांमोना नुखादों नै बेकग्राउन्डजों गोबाव जाबायमोन आरोना दिनै मोनसे माने भिडिअ लाना फैफिनलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांदो आरोना। नै जों दा फ्लाइअभाराव दङ आरोना, गोदान बासुगाव फ्लाइअभार आरोना। बे बासुगावनि फ्लाइअभार दाख्लैसो अपेनिं जादों बे। ओमफ्राय दा जों बावनो एसे बेरायथाव फैबाय आरोना। ओमफ्राय माखासे जायगायाव जों थांबावगोन। नोंथांमोना इन्टारेस्टेड मोनदोंबा माने आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैनाय दंब्ला लाइक कमेन्ट खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांनिसिम सौहैयो आरोना। ओरैनो ओरैजाय माखासे जोंहा फट' लादों आरोना। जायगाया बिराद मोजां ना, नै नुदों दा ओरैबो नै ओरै नै ट्रेन साइडसो आरो गाहायाव थाबाय ओरैबो ट्रेन साइडसो। जा फाग्ला गारि गिदिर खारबाथाय दालाङानो ग्लुब ग्लुब मावजोबो। जा फट' लाग्राफ्रा ट्रेन फैबाय नै गाइस, ट्रेन माने लोगोफोरजों दा मोनसे जायगानिफ्राय बे फ्लाइअभारनिफ्राय दस्रा जायगायाव फैलायबाय आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आंजों लोगोसे। जों दा दस्रा जायगायाव थांगासिनो आरोना, दसे उनाव नुगासिनो नोंथांमोना। 2000 years later. गाइस, जों माने मोनसे जायगायाव सफैलायबाय नै बेराय नै हाजो। बेगाव नुदोंना, बेकग्राउन्डआव हाजो। बे हाजोआव जों गाखोलांगोन आरोना। मोनसे फिसा हाजो दं आरोना बाव। दा नायदो, बे मोनबाय आरोना। नै जों गाखोबाय। आं नङा आरो लोगोफोरजों साथाम फैदों जोङो। नै गाखोबाय आरोना गोजौआव। बेलाय आंनि गोजौआव मा नुयो? मोख्राथ' नुखागोन नोंसोर गाइस, मोख्रा। फैद' मा फैद'। नै गोजौनिफ्राय भिउआ बिदि नुयो आरोना। मेङोलै गाइस हाजो गाखोबा। नै आयो बिदिनो दुखुनांथावलै नै गाइस लोंनानै बिदि दिखुना गालांबाथाय आं जोङो दिनै अबस्था गाज्रि खालामना गालांखायो। बोरैबा सोरबा फैनानै आथिं गोजा जों बायदियानो नै सेन्देल गानना फैनाय मानसि बोरैबा ब्लां थांबाथाय पात्ता गैला आरो। गाइस, जों माने गोजौआव फैबाय आरोना। नै बेजों मोनसे लामा दं, बेजों हाजो गाहायसो मोनहैबाय। मोख्रा बे गोजौ आरोना। नै बेयाव मोख्रा दंजोबो नै बाव। नोंथां र' मासेल' नुदां। मोख्रा गोजाना नै गाहायाव मोख्रा गोजा। नै बेलाय नै मोख्रा गोजा नै खारलांजोब्बायना। मोख्रा थायो आरोना गाइस बाव। जों बेखौनो नायनो होनना फैदोंमोन। मोख्रा नुफेरा बैजोंसो लामाया बैलाय। जों दा नै माने क'क्राझार दल'गाव जायगायाव दंफैयो आरोना। क'क्राझार दल'गाव बियो। नायदो नोंथांमोना जायगाखौ, बियो मोनसे ब्रह्म मन्दिर आरोना। ब्रह्म मन्दिर, गोजौआव ब्रह्म मन्दिर दं। ओमफ्राय ओरैनो फिसा हाजो आरोना बेयो। बे फिसा हाजोआव जों दा बेरायनो फैदों। नोंथांमोना आंजों नायफालांदो फै दसे। आं गाहायाव देखायलांनो नोंसोरनो नै ओरैहाय। बेजों मोनसे लामा दं आरोना। आरो गोजौआव मेरला मोख्रा फिसाफोर दङ बाव। खिन्थु जों जेबो जाग्रा लाबोआसै आरोना बिसोरनो। बिस्रा दुखु मोनबायदां जोंखौ। बेजों लामा मोजां आरोना। नै फुल गायलायदों जा मोजांनो। ओमफ्राय ओरै हाइजेंबो दंलायो मन्दिरनि खोमा बे गासिबो। बेनोमोन आरोना। जों दस्रा जायगायाव थांसैलाय दा। 1 eternity later. गाइस नै हेल' गाइस, मोनफैलायबाय नै जों दाबसे जायगायाव हाजो नागिरनो। हाजोल' नागिरो आरोना जों। जोंनि थाखाय हाजोआ बिराद क्रास। नै एसे आराम प्लेन हाजो मोनफैलायबाय नै गाहायनो। जों बाव एसे बेरायसैलाय, गाखोलाबायनोसै। नोंथांमोननो भिडिअखौ देखायनोसै दा गाखोनायखौ। आरो ओरैजाय नै बरजराया बैजों थाबाय आरोना गाइस। बेयो नैबेनि बरजरा नैबेनो। ओमफ्राय नैबे मोनसेया बे हाजो ओरैनो फिसा आरोना। बियो मा हाजोथाय बेखौ बुंनो। जोंथ' गामिखौ मिन्थिया, ओरैनो फैदोंल', जों बेरायफैदोंल'। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो मोजां मोनदोंबा। जों बेखौ गाखोनानै गोजौआव मा नुयो देखायनोसै आरोना। हाजोआ बिराद मोजां, माने बिफां गैया आरोना, हाग्राल' ओरैनो गाहायनो।
बेनो आरोना नै जायगाया नै बेसेबां मोजां नुबायना नै प्लेननो एकदमबारे क्लिन आरोना जेबो गैया हाग्राल' गाहायनो ओरैनो प्लेननो बेरायनो मोजां आरोना बेलासिफ्राव बिराद मोजां नुदों जों गाखोलांखागोन गाइस बेखौ गोजौआव नागारखाया जों नै गाइस माने जों दा नै गाखोबाय आरोना लोगोफोर एसे गाखोलांनि गोजौआव नै ओरै माइ दङ खाथियावनो बेसेबांबा मोजां अन्थाइ दं आरोना सिबिं माबा गोजा सिबिं सेरेब गोजा माखासे होखोलांबाय नै दा आं लास्ट जाना दं आरोना जों साथाम फैदों नालाय गोदान गोदान एक्सपिरियेन्स लानो लुगैयो आरोना गाइस जों ओंखायनोथ' बिदियाव फैयो ना मा बुङो मोजां आरोना जायगाया ओरैनो इभिनिंआव मर्निं इभिनिं गोसोआ गोजोननाय मोनलाय बिदियाव बेरायबा जाला मेंबाय ससेयावनो दा नै बिसिम गाखोबाय आरोना बावनो मेंबाय जालानि हाजोआ बेनो नै ओरैबायदि मेंबाय लोगोफोरनि आं माने एसे गोसो सफैबाय आरोना गेजेराव सफैबाय आं नै ओरै सानैया माखासे नै फाग्लाफ्रा होलांबाय ओमफ्राय नै नायदो भिउआ माबायदि नुयो गोजौनिफ्राय बिराद मोजां नुयो आरोना नै सान्दुं गोसाना दा ओरैबो गाहायाव मोजां नुहुरबाय नै समाननो ओरैबा ड्रन शुट बायदि नुबाय आरोना मेंबाय आं खिन्थु ओमफ्राय जा मेंबाय रायलायनायानो माथोआनो जाला दा गाखोलांबावनोसै गोजौआव मा मोनहैनाय जायो आंनि हाग्रा गोजा हाग्रायालाय थांनि गोजौआव नोंसिनो देखायनो गोजौआव मा दं माबाफोर थानो हायोना मन्दिरफोर थानो हानाय गोजौआव थांनि र' अन्थाइआ बोरैबा जै बोरैबा गिदिंनानै गोग्लैबाय थांखाबाय आरो गाहायाव हाग्राया बिदि गोजा आरोना बिफां गिदिर गैया गोजौआव बेनिखायनो मोजां नुयो आरोना प्लेन बोरैबा समान नुथारो बिदि गाहाय हाग्राखायनो आं बिदि हाजोखौ फैनोना आफसुस खालामो आरोना गाइस ओमफ्राय दिनै नै फाइनालि फैनो मोनबाय जायगाखौथ' मिन्थिया जों मा जायगा रावबो गैया सोंनोबो गासिबो बांगालफोर गोजा सेस बांगाल गोजा आरोना गिज्रायनायबो मोन्दों ओमफ्राय नायदो नै गोजौनिफ्राय बिदि बिदि गाहाय गाहाय गोजा आरोना हाग्राया बिराद मोजां नुयो एसे जोमै थाबावनाय मा जा मोजां नुसै गोजौआव मोनफैबाय गाइस माने जौसिनाव मोनफैबाय आरोना बेनो जौसिन गोजौआव फांनै फांथाम सिगुन गोजौआव फांनै फांथाम सिगुन बिफां दं आरोना नै ओमफ्राय थ'आ बेनोमोन बेना हाग्रासो गोजौआव गैया गोलोमजोब्बाय बेनो साबसे गोदो नै जौसिना बेनो मेंफैजोबबाय फैयै फैना गाहायाव ओंखारबाय नै बेजों दै गबोनाय दं आरोना मोनसे नै बिराद मोजां जानांगौ हाजोनिफ्राय फैनाय आरोना गोजौनिफ्राय जियानि फुरा फिल्टारखा आखाइ सुना लानोसै बाव नै गुसु दैयाथ' हाजोनिफ्राय बिदि दैया थाथारनांगौ आरोना होमबा नै बिराद मोजाङानो आथिं सुना लानोसै बाव गाइस नै ओमफ्राय जों थांफिन बेनो फाइनान्सियाला जोंना बेनो फाइनान्सियाला बे गैयाबा जों बेरायनो हाया आरोना बेयो A few moments later. दा गाइस जों फैयै फैनानै नै बास क्रास गथ्रा मोनफैबाय आं बावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरोना नोंथांमोना नै भिडिअखौ क्रास गथ्रा मोनफैबाय आरोना जों itu hamil satu. Pen nomor yang pen. Guys, mana yang dah ni? Biar na, kamu kena ni dah sesuatu dok apa ni? Kelas kotor nu kalah. Biar kamu kemen, biar. Ni semua orang macam video lagu asli. Juga senang tak? Thank you. Dari sana dia macam mana? Ada sesuatu. Sebenarnya di sana ada juga. Saya pun kerana ada. Dengan zaman saya, kamu boleh jalan. Terus pun
जों दा जाबाय आरोना नै ओंखाम उखैबायमोन नै पर'था सफैबाय ओमफ्राय माखासे दा जानाय जायोना जानाय जाला बेखौ मिथिला आरोना